Hello student, welcome to back my YouTube channel. आंनि MB Bodo YouTube channelaव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। Speak, listen, writing and reading. Now today we are going to the learning animals name. जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे जिब जुनारफोरनि मुंफोरखौ इंराजि आरो बर' रावाव जोङो सोलोंनानै लागोन। अब्ला फरायसाफोर भिडिअखौ स्किप खालामालासे गासैखौबो नायलांजोब। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै ला। अब्लाना आं जेब्लानो भिडिअ गोदान हगारगोन अब्ला नोंथाङा थाबैनो नुग्रोनो मोनगोन। फरायसाफोर आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो आरो नायनो गोसो दङब्ला भिडिअखौ नायहैनो हागोन। अब्ला थुदो दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। लेट्स गो स्टार्ट। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय MB Bodo Edu चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। एनिमेल्स नेम, जिब जुनारफोरनि मुं। केट माने मावजि, CAT केट। कक माने दाउला, COCK कक। काउ माने मोसौ गाय, COW काउ। केमेल माने उट गाद, CAMEL केमेल। डग माने सैमा, DOG डग। गट माने बोरमा, GOAT गट। हर्स माने गराय, HORSE हर्स। रेबिट माने सेसा, RABBIT रेबिट। शिप माने बोरमा मेन्दा, SHEEP शिप। एलिफेन्ट माने मैदेर एबा एरावुट, ELEPHANT एलिफेन्ट। लायन माने सिंह, LION लायन। टाइगार, TIGER टाइगार माने मोसा। डिर माने मै, DEER डिर। जिराफ माने जिराफ, GIRAFFE जिराफ। रिपिट एगेन, आरोबाव जों खनसे फरायलांबावदिनि। नाउ रिड one by one। दा फरायगोन मोनसेनि उनाव मोनसे। केट, रेबिट, कक, गट, हर्स, डग, डिर, काउ, टाइगार, लायन, केमेल, जिराफ। जों दायो गासैखौबो फरायखांबाय। दायो जों आरोबाव खनसे बर' आरो इंराजि रावाव बुंबावनि। केट माने मावजि, रेबिट माने सेसा, कक माने दाउज्ला, गट माने बोरमा, हर्स माने गराय, डग माने सैमा, डिर माने मै, काउ माने मोसौ गाय, टाइगार माने मोसा, लायन माने सिंह, केमेल माने उट गाद, जिराफ माने जिराफानो। अब्ला स्टुडेन्टफोर दिनैनि जिब जुनारनि मुंफोरखौ जोङो मिथिनानै मोनबाय आरो बुजिनानै मोनबाय।
बर' आरो इंराजि रावाव फरायसाफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहर आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव फरायसाफोर। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै।